गिबियाव खुलुमबाय लोगोफोर दिनै फुंबिलिनि समाव नोंथांमोनखौ नैबे नुथायफोरखौ देखायनो थाखाय आं दिनै आवगायदों लामा लोगोफोर आं दिनै बे जायगानिफ्राय थांसिगोन आरो आं दा थानाय जायगाया जाबाय तेजपुर मिट साप्लाइयाव दंफैयो बे कम्पानियाव दंफैयो आरो बे डिलार बेखौ डिलार बनायगोन होनदों हयथ' डिलारबो बनायनो हागौ हयथ' बनायाबो जानो हागौ आं दिनै बेनिफ्राय थांसिगोन आरो दिनै बे जायगानिफ्राय थांसिगोन गुबुन मोनसे जायगायाव थारमाने दाहायसो ट्रान्सफार फर्म लेटार होगोन होनदों बेखायनो दा 10टानि उनावसो मोनगोन लोगोफोर बेखायनो दायो थांनो मोनथ'वाखै साननै जाफैबाय आं बेयाव फैनाया लोगोफोर आं भिडिअ लानो मोनाखै मानो होनबा दिनैसो लानो होननानै लानाय जाबाय भिडिअखौ आं दिनै थांनोसै तिनिसुकिया रुयिं होननाय जायगायाव थांगोन लोगोफोर आं बे जायगायाव कम्पानि दङ जोंनि टिटिसि कम्पानि दा बे टिटिसि कम्पानिया माबायदि जायगाफोरखौ नोंथांमोना नुखागोन आंखौ थांनाय लोगोसेनो नैबेनि बेकग्राउन्डफोरखौबो देखायलांसै दायो आं दा नेक्स्ट केमेराजों देखायनोसै लाइन दामफारा इथिंजाय दङ ओरैजाय ग्रेडनो ओमफ्राय सेस मोनजोबगोन आरो JCBनिफ्राय लानानै पक्लेननिफ्राय लानानै लुदारनिफ्राय लानानै बिदिनो टेंकार ओमफ्राय मेचिन बै सिमेन्ट गलायग्रा मेचिन बेयाव सेस बे गारिया मोजां गोनजा लोगोफोर बासबो दंबावो बेखौबो गारि गेग्रेबजोब्बाय लोगोफोर इयो ओमफ्राय नैबे गोदान फैनानै दंफैयो गंसे नैबे गंसे गोदान लाबोदों आरोना दामफारखौ दा बेनिफ्राय नैयावबो सेक गंनै दंफैयो बेखौ बनायगोन आरो बेखौबा मा बनायगोन इसोरसो मिथिसिगोन टेंकार बनायगोन ना मागोन नै बडि आन्थाल' गोदान गोनजा ओमफ्राय बे सिमेन्ट गलायग्रा मिक्सार मेचिना बेबो गोदान गोनजा लोगोफोर बेबो गोदान बिराद गिदिर कम्पानि आरोना लोगोफोर बे दायो बे कम्पानिया जानो थांगासिनो दङ दा नैबे मोनसे गुवाहाटीनि प्रजेक्ट दङ बे प्रजेक्टआ जोबनाय लोगो लोगो लिमिटेड कम्पानि जासिगोन होननाय बायदि खोनादों लोगोफोर जायफोरा दा हाबनो गोसो दं बे कम्पानियाव हाबनो हागोन कन्टेक्ट लाबानो जाबाय जायनिफ्रायबाबो मोनो लोगोफोर नै बिथिं मेचिन बनायग्रा बिथिं वार्कशप दं रेगाला वार्कशप देखायनोसै जायगायावनो मेकानिक दा डिउटिया 7:30निफ्राय लानानै 7:00निफ्राय लानानै हरनि 7टासिम आरो डिउटिया लोगोफोर गारि सेस गारि जेसेबां गारि जायो सेस बेयाव लाबोजोबो आरो तेजपुर नैबे मिट साप्लाइयाव लाबोसिगोन बनायसिगोन आरो जाबाथाय थिनहरफिनसिगोन आरो लोगोफोर दा नै बेफोर बनायगासिनो दं नै बेबो जासिगोन नामाथाय दिनै आइडलार गोदान इयो नै टेंकार
जेनिखि आंदि नागाजिजि जायगायाव साइडआव सलायनाय मेसिना 13 नम्बरमोन ना बे मेसिना बेयाव दंफैयो लोगोफोर नैबे आरसि अनेक किसिमनि दामफोर दं अशक लीलेण्ड दङ टाटा दङ महिन्द्रा दङ बेलाय माथो गिदिरथारलै नै बे वार्कशप बेयाव मेकानिकफोरनि थाग्रा बनायग्रा लोगोफोर आं सलायनाय मेसिना नैबे अबस्था गैयै मा खुलिखो मा दोनखोथाय जेबो गैला थरल' थिंग्रिं खालामना दोनबाय लोगोफोर नैबे हाइड्रलिक पाम्प बेखौबो खेवनो थाखाय दिरुं सिरुं खाजोब्बाय अबस्था गैला बमनि अबस्था गैला नै नाम्बारा 13 नम्बर अबस्था गैला इन्जिन सिन्जिन मा खेवजोबखोथाय गोजौ देखायना होनां बुस्थु इन्जिनानो गैला दुगैनो फैदों इयो लोगोफोर भिउसखौ नायदो नै जायगाया खम गिदिर एरियाया बिराद गिदिर बे एरियाया फुरा लाइन पस्ट नुनाया बेनिफ्राय ओइसिम आरो बे हाया बिराद गिदिर जागोननो जागाया दा फिसाबावसो बेखौ बनायगासिनो दङ करलनि गारि बायदिसिना दं नैबेथ' गोदानथारमोन जेबोआनो जायाखैमोन इयो मेसिना गोलैदेरदोंनो नैबेनि सायाव बेखायनो माबा जाबाय आरो बे लांदां केबिन सेबिन गैला जायखौ बनायगोन बेखौ बनायनो नाजागासिनो दं आरो बेलाय माला लाबोखो नैबे आरो हराव फैलायबायदां नैबे गारिया ग्लासास गेग्रेबजोबनाय स्टाइला माथो टेलारा दंफैयो माथो टेलारबो दङ बे टेलार ड्राइभारखौ सिनायखायो आङो लोगोफोर नै बे मडेल JCB आइजुस गारिनि कार डेन्जार दामिबा 16 लाख नामा दामा
गिदिर जायगाफ्रा नैखौ मिया गंसे बनायखांबाय नैबे मेचिनखौ आं गैयामोन आं दाबसे जायगायाव दंहैयोमोन आरो स्कबल्क नै कम्पानि नामा इयावनो दं लोगोफोर देखायनोसै आं दायो नेटआवबा सार्च खालामबा मोनगोन ना मोना मोननो हागौदां इयाव दं नै TTC Infra India लोगोफोर नैबे कन्टेनार बिनि दामखौ मिथिखायो जानो हागौ 15 लाखनि खाथियाव थाङो नै बे कन्टेनारा दाख्लैसो लाबोदों बेखौ गोदान तारमाने आर्मिफोरनिसो बियो कन्टेनारा तारमाने जायगा गैयैखाय बेयाव गालांथ'दो आरोना बे कम्पानियाव दाम कन्टेनार सिङाव मा कन्टेनार बेयो कन्टेनार सिङाव माबायदि थायो उन्दुग्रा गोजा गासिबो लामा दंदां ना गैया लामा दङ फौजि लिडारफोर थाग्राफोरा फोरनि कन्टेनारनि सिङाव बेयाव मोनसे बैसां फैगोन लाइन लाइन बैसां लेथ्राथार जायगाया गंसे गंनै गंथाम गंब्रै गंबा नैबे गंब्रैया कम्पानिनि नैबे गंसे गोमोआ आर्मिफोरनि कन्टेनार 8 लाखसो लागोनदां गंसेयावनो फिसायावनो नैबे फिसायानो बिराद दाम थायो हाबदां लाइफआव फार्स्ट टाइम कन्टेनार सिङाव हाबदां बेबायदि थानो मोनो आरोना फौजिफोरा बेबो मा रुम जागोन गाज्जाव बरिया नुनो ग्रेटनो बैसां बहायजोबगोन आरो इयाव सासे सानै साथाम 6 जन इथिंनो 6 जन जाखाबाय 7 जन 8 जन 10 जन जायो आरो मोनसे कन्टेनार रुमाव एसे फिसाबावसो बे कन्टेनारा मामर जादों गिदिर साइज फिसा साइज दङ बे साइजआ बेलेगलाय लोगोफोर सेस अलरेडि कारेन्ट फिट थाखाजोबगोन आरो बेयाव हाबथ'लाङियाव थ' लोगोफोर भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव थ' लोगोफोर बाय बाय